लोगोफोर आंनि रोजा फेमिलि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनायाव हरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन होननानै। जेरै बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। एक्सुवेलि ना लोगोफोरा आंखौ मानसिफोरा साननो हागौ बेरायनायल' भिडिअ हगारबाय थानायखाय माबायदि सानफ्रामबो बेबायदि बेरायबाय थानो मोन्दों मादों बिदि होननानै। नाथाय खोथाया बिदि नङा दे लोगोफोर, खोथाया जाहैबाय जेब्ला आं बेरायनो थांदोंमोन अब्लानो आं माने भिडिअखौ खालामनानै थाखानाय दंखायोमोन। चेनेलखौलाय आं मालाबानो खुलिदों, माने दिनैसिम आं 3 मान्थस जाबाय चेनेल खुलिनाया। थेवब्लाबो आं माने भिडिअ हगारनायखौ बायदि बांद्राय हगारनाय जाथ'वाखैमोन। ओंखायनो माने इडिटबो खालामनाय जायाखैमोन नालाय। ओंखायनो नोंथांमोनाबो आंखौ अनसायबाय थादों। नोंथांमोननि अननाय मोनबाय थायोब्ला आं बेबायदि भिडिअ हगारबाय थानो नाजागोन। जायखिजाया खामानियावनो ना लोगोफोर, सोरबा सासेया सोरबा सासेनि अननाय मोनाब्ला बा सोरबाफोरनि अननाय मोनाब्ला रावबो जेबो खामानिखौनो मावनो गोसो जाया माने। ओंखायनो आंबो नोंथांमोननि अननाय मोनबाय थायोब्लासो बेबायदि भिडिअ हगारनो गोसो जागोन। मा बुङो लोगोफोर? थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो। थ' दे बिदिब्ला दारागाव थांलायनोसै, दुगैनोसै। बिदिनो दैल' जाव पारे इफाले सुकियाव थांबाय, बेयावबो दै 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 मोनबाय। दारागाव फैलायबाय, दारागावआवबो दै दै दैल' दै। बाला दै बाला दै बाला दै। Oh my god, dolongनि अबस्था दै बानायाव बायखादो बे। थांबायो दलं दोनो सायाव होना दो गारियानो बे थांदो। Mapain lama antay nito. Bila Binibenta ko mungkin sana be. Lama. Google baba nagtutukan naman eh. Kider. Sabi kider. Yung bawal sih kan baik lah na ito gusto lang eh. Turun na sol. Boleh bay 200 taka. Ayo, tay pura beriap jaba boleh. Ini gulai ini mesti seman ke soal ini dan salah. Oh. Ambil coba minum. Sigang sebenarnya nak. Berani belum sih? Ini gimana sih? नै लोगोफोर जों सफैमारबाय दारागाव। एसे थाब सफैबाय नालाय जोङो ओंखायनो बांद्राय मानसि फैथ'वाखै। Daso banangdों न'खाय Ini mah baku iman pura kan mau ini ya. Lutung sobra. Ini bana
नै लोगोफोर रम्बेसे एक्टर नायनोबा घरायाव गाखोनानै फैदो। Saling semengbai. Selang apa be yang ini betul. Ladun tu. Rata baik sini. Baik sini don dah. Motornya kok roh zubai. Mete ya. Chai. Perlu nyel sale. Nya. Termasuk lu metal tali jagan. Ini budak berapa mendek ni budak. Kalau kau bang nak. Tụi đi ăn chân xuống lại. Con tụi chả. Hai, bắt thằng spek. 있어. 지금 안 가비도 좀 감자나는. 누구냐 자타긴 지나 소시로서 미시 어린셔. 뭐강부 피 누구네 비래. Lama khơi. Mana buku belam ini deh. Mana? Hati ladang apa hati? Tengah nyau. Oh nih. Raiko Prahmasa dengan lain. Tuh. Prahmasa dengan desa baik. Apa ya? Dia. Nih, Raikis pra. Đây chị Thảo vào đây, con bố nó lên mình nó được. My God. Musuh. Langsung kita lihat juga.
relaxation. Hospital. Maksudpur Hospital. November hospital. Oh.